Wow, mudah. Bagus. Itu yang penting. Lebih baik. Kartu kan udah main lain ini, zoom kelam bagus. Mari kita jiu nolai sebang gelap. First time sama yang ini. Zone jiu kan di bang, single sama naik ini. लोगोफोर जों दा थांदों ओंखारदों मानास नेशनेल पार्कथिंजाय बे टाइमा जाबाय बेलासिनि 3:30 ओमफ्राय दिनै आं जि खालि भिडिअखौ रेकर्ड खालामगासिनो बे खालि माबाया बारा जाहैबाय रबिबारमोन आरोना स' जोङो आं सार्चनिफ्राय फैबाय फैनानै जों दायो जेबोथ' खालामनो डिउटि गैला नालाय दिनै सानडे जाखाबाय ओमफ्राय जोङो लोगोफोरथिं जमानो माने मानास नेशनेल पार्कथिं बेरायनो थांदों नोंथांमोनखौ जि हायो देखायलांबाय थानोसै आरोना न'निफ्राय ओंखारजेननायनिफ्रायनो आरोना लामायाव जि नुलांबाय थायो बेखौनो पुरा देखायजोबगोन आरोना भिडिअआ एसे गोलाव जागोन दिनैनिफ्राय एक्सपिरियेन्स गैया आरोना दायो आङो गोदान रेकर्ड खालामगासिनो स' माबायदि मोन्दों आरोना नोंथांमोना एकदम कमेन्ट खालामनानै मोजां मोनदों होननानै नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबायना भिडिअ दायो फार्स्टआव थांग्रोगोन लोगोनि न'खौबो आं एसे देखायना होनोसै ओमफ्राय लोगोनि न'निफ्राय जोङो गासै लोगो लाज्लायनानै ओंखारलांनोसै थ'द' बिदिब्ला बांद्राय बोखिबाय थाला आङो थाबैनो ओंखारलांखानोसै दायो आङो लोगोनि न'आव सफैबाय बिसा फुलखौ मालाय जा मोजां फोसाबना होबायना बेरानिबो गोनांथि गैबावला बिनि बेरा बायदि जाखाबाय अलरेडि बिराद मोजां मोनदों आरोना दानना होनायखौ ओरैबायदि समान ग्रोब जाखादों दाननायाबो एरिमाइ जोंनिथिं एरिमाइ बुङो दुब्लियाव ओइ माबा आयं सानैया फुगासिनो आरोना माबादि हाग्रा उजिखाङोना बे हाग्रा उजिखांनायखौ फोसाबगासिनो आरोना फुनानै साफा खालामना होस्रोदों मोनफैयाखै दाबो मोनफैयाखै खाथियावनो दै नालाबो दंखायो आरोना आबै सासे ना हमगासिनो पाइसाना नाय नाखौलाय मोनाखै होनना बुंदों दायो थांनाय बोसोराव जोंबो बेयो दैमायावनो ना हमदोंमोन आरोना जों बिराद मोन्दोंमोन आरोना दायो नाफोरा गोदान जोनोम फिसा जागासिनोसो नालाय दासो दै जाफुहांदों बिदि बेयाव आयं सासे जिरायना दङ ओमफ्राय दैमाया दैया ओरै बोहैलांदों आरोना साफाथार दैयालाय जेबो मैला गैथ'वा बिदि ओरै बोहैलांदों सिंथिंजाय दायो नै जोंनि कलेजखौ मोनबाय आरोना सालबारि कलेज होनो बियो माने गेलेग्रा फोथार बियो सालबारि कलेज डिग्रि कलेजनिनो बै बिल्डिं नुहुरनाया बियो डिग्रि कलेजनि आरोना साइन्स स्ट्रिमबो दङ बियो साइन्स डिपार्टमेन्टनि बियो बिएससि ओमफ्राय नै एसे सिगाङाव थांबाथाय बियो सिनियर सेकेन्डारि होनना बुङो आरोना सिगां जुनियर बुङोमोन दायो सिनियर सेकेन्डारि जाबाय बिदि मेन गेटआ नै बेनो सालबारि सिनियर स्कुल आरोना जाखो दिनै बिजनेसालाय सानदेआवथ' मोजांसिन जायोना ओरै साइडआव बियो अमा फार्म गोजा आरोना बियो अमा फिसियो बियो लामा सेरावनो बिराद बुरजा आरोना केपासिटिया गोबाङैनो फिसिदों बेबायदि ओमफ्राय ओरै साइडथिंजाय दुब्लि आरोना दा दैज्लां बोथोर जाजेनबाय मानसिफ्रा खोथिया फोनायनि हाव दाव धाम जाफुबाय आरोना जोंनि साइडथिं बिराद फोजोब्बायानो फ्राय दैबो दङ फोथाराव अखा हागासिनो सानथामसोनिफ्रायनो स' बिराद फोदों आरोना नैथिंजायबो आदैमोना साइडनि दुब्लियाव बिराद खोथियानि खामानि मावबाय दङ दायो बेखिनियावबो जा मोजां जादों आरोना दुब्लि बारिया पुरा गोथां ग्रिन दायो जोङो थांगासिनो मानासाव बेरायनो सानडे बन्द'मोन नालाय दिनै सोर मा खालामखो दिनै न'आव स्टारमोन जाबाय कमेन्ट खालामनानै दायो नै जों थांगासिनो बे नैबेखिनि एरिया ना बेयो बिराद फेमास आरोना जाय बाक्सानि बिसोर मिथिगोन माने 90 खुलुं होनना बुङो आरोना सिगाङो स' 90ता खुलुंखौ बेहाय फबनानै दालां बान्दोंमोन आरोना दायोथ' बियो गैला जेनेबा 90 खुलुङा दा आरसिसि ब्रिज जाबाय खिन्थु नै आंनि लेफ्ट साइडथिं आरोना बे गाहायावनो आरोना 90 खुलुङा जों आगोल उन्दैबाथाय बेखौ नायनो बिराद गोसो जायोमोन माने माबायदि 90 खुलुं आरोना दैमाबो दंमोन बिदि ओमफ्राय बेयाव दंफां जाजोब्बाय आरोना नैबे साइडआनोमोन ओरै साइडथिंजाय दङ बे दैमाया मानासनिफ्रायनो फैनाय आरोना ओमफ्राय नैयो साइडथिं आरोना लामाया नैयावनो 90 खुलुङा बै फुराना लामाखौ एसे नुहुरदों बेनो आरोना 90ता खुलुं दाबो दं बेहाय खुलुङा खिन्थु मानसिफोरा बारलांला आरोना ओरै आरसिसि ब्रिजजों गासिबो गाखोजोब्बाय स' बिराद फेमास जोंनि एरियायाव ओमफ्राय बे खाथिनिया बियो थेरापि सेन्टार आरोना बेयाव आथिं आखाइ सानाय सुनायफ्रा बेहाय माबा मासाज खालामनो हायो आरोना स' बे थेरापि सेन्टार बेबो गोदान अपेनिं जादों ओरै फिल्डआव नानिमोना बागुरुम्बा मोसानायनि प्रेक्टिस खालामगासिनो आरोना नायनानै नुनानै बिराद मोजां मोन्दों ओरैबायदि समायदों आरोना जायगाजों पुरा ग्रिन ओरै मोसागासिनो बागुरुम्बा बिराद समायदों दायो जोङो सहैनोसैयानो नेसनेल पार्क मोनहैसिगोन मानास नेसनेल पार्क फार्स्टआव जोङो सापात आरोना जि सापातनि बागान मोनजेनो बिदि ओमफ्राय नैखिनि एरियाखौ बुंलायो गुधुलि बाजार होनना बुङो आरोना जोंनियाव बेलासियाव सक जायो नालाय गुधुलि बाजार आरोना बिदि बाजारफोरा नैबायदि सोब जि नांगौ बेखौनो मोनजोबो आरोना बेहाय फिसाबाबो माने थोजासेखिनिखौ नांगौखिनिखौ बेहायनो मोनजोबो आरोना ओमफ्राय नै आंनि राइट साइडथिं नुबाथाय सापात बागाना जोंना जागायजेनबाय आरोना
अखा हादों नालाय दैज्लां बोथोरनि सम अखा हागासिनो बिराद ग्रिनारि आरोना सापात बागाना गोथां जाजोबदों आरोना बिराद मोजां नुयो ओरै बागान मार्केट माखाय ओरै दंजोबो साइडथिंबो फारसे साइडथिं मार्केट फारसेथिंजाय इदि आरोना ओमफ्राय नै बेनो कल'नि जाहैबाय आरोना जायफ्रा आदिबासिफ्रा सापात खायोना बिसोर बेयाव थायो आरोना बिसोरनि कल'नि बियो मोजाङानो न'फ्रा जा मोजां मोनो आरोना फैनानै ओमफ्राय ओरै साइडथिंजाय वाल बानायगासिनो आरोना अन्थाइनि वाल आरोना इटानिबो नङा अन्थाइनि वालाव माने खरसाया खम जासिनो आरोना बिदि ओमफ्राय आं बेखौबो एसे रेकर्ड खालामना लाबाय मोजां नुदों आरोना वालखौ अन्थाइजों बानायनायखौ बिराद मोजां नुयो नोंथांमोना माबोरै मोनो अन्थाइनि वालखौ माने बिदि ओमफ्राय नै बेनो सापातखौ मा खालामो लायो बेहायनो मेचिनाव होनानै माने बिलाइनिफ्राय सापात बानायो आरोना बे साहाखौ जों लोङो आरोना बिदि स' नैबे सिङावनो गासैबो प्रसेसा जाजोबो आरोना बिनिफ्राय खाना लाना फैबाय बेयाव स्टक खालामबाय बिनिफ्रायनो साप्लायबो थाङो आरोना बिदि दा जोङो सापात गेजेर गेजेर जोङो फुरा थांगासिनो आरोना जा मोजां फिल हावायाबो ओरैबायदि गुसु गुसु मोन्दों आरोना ओमफ्राय नैफोराव गोदान गोदान लज इदि बानायगासिनो ओरै साइडथिंजाय सापात बागान गेजेर गेजेर आरोना सोर सोर सापात बागानथिं बेरायनानै मोजां मोनो नाहरदो बिराद साफा समायना जाना दं आरोना सापात बागान सिंथिं नायना लादो एसे एकदम ग्रिन आरोना खाथ'वाखै बिसोर दायो दासो बिलाइआ रोदोमबाय अखा हानानै वाव बिउटिफुल ओमफ्राय नैखौ नायलाय माबा बिसोर बथलखौ खायै होदों आरोना दंफाङावनो माने आं सानदों आरोना बिनिफ्राय जि दंफाङाव दानख्लाबनानै ना बिनिफ्राय गोदान खिलिबोयोना बे खिलिनायखौ बिसोर गायस्लायगोन माने आदैया ओरैबायदि खुसिगा मालाय थलांनानै दायो जों सफैबाय आरोना नै साइडथिंजाय राइट साइडथिं बेयावनो मानास फेस्टिभेल होदों आरोना जाय जायगायाव फैफेरबाय मिथिगोन मानास फेस्टिभेल जाग्रा जायगाया नै बेनो आरोना दायो खालि जोब आरोना डिसेम्बर मासाव जायो बियो मानास फेस्टिभेला दा खालि जोब आरोना नैबे लकेसनावनो जायो आरोना जोङो फैदोंमोन आं रेकर्ड खालामासै बे समाव दायो जों मेन गेटनि खाथिथारावनो सफैबाय ओमफ्राय नै बागानखौबो नायलायदोंना खाथिसिंनि जे गेटनि सिगाङाव जि सापात बिदिनो बागान दं आरोना बेखिनिया माने बिराद नायनो समायनासिनथार आरोना सबसे समायना बाथाय गेट जिंनियानो आरोना ओरैबायदि ग्रिनारि बेबायदि जोब नायदो अके दायो जोङो सफैबाय मानास नेसनेल पार्कनि गेटआव आरोना बै आंनि उनाव दा नुहैखासिगोन थुला एसे देखायनानै माने ओरै एसे प्रट'कल बान्दों आरोना सिगाङो जेनेबा लेफ्टथिंबो थांनो हायो राइटथिंबो थांनो हायोमोन आरोना ओमफ्राय दायो माखासे उसुबिदानि थाखाय बिदि थांनायखौ एलाउ खालामथ'वाखै आरोना जोङो नायै थांनो गोनां दायो फैलाय ससमा गाननो जोंबो दायो हाबलांनोसै आरोना सिंथिंजाय बेखिनियाव नायदो ओरैबायदि मानसिफोरा खदायबो बुंना थाखायो आरोना बियो फुरा सेल्फि जन बेखिनि जे एरियाया बिदि साइडथिंजाय ओमफ्राय दखानबो दङ नै साइडथिंजाय साहा लोङो नैथिंजाय सापाता थाखाबाय ओमफ्राय नै साइडथिंजाय साहा लोंनाय आरोना बेयो मानसिफोरा जिरायनानै साहा लोंनो हायो ओमफ्राय नै सिगां नैथिंजाय थांनो होयोमोन आरोना माला खुलिगोन दायो थांनो मोनला आरोना नैथिंजाय थांनो हायोमोन ओमफ्राय नैथिंजाय थांनो हायो ओमफ्राय नै साइडथिंजाय थाबायनानै बारलांनो हागोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय ओरै राइटथिंजाय थांनो होला जाहैबाय बिदि बेबायदिमोन आरोना सिगाङो जेबो प्रट'कल गैयियाव थांनो हायोमोन दा थांनो मोनला आरोना ओरै सिंनिफ्राय जिप साफारि खालामना फैदो सिङाव माने जिप साफारिखौ खदाय दाबो अपेनानो दंथ'यो बन्द' जाथ'वाखै दासिमबो दा मे मासमोन नालाय दायो बन्द' जायाखै आरोना दासो बिसोर ओंखारबोदों आरोना बेलासियाव जिप साफारि खालामनानै फेमिलि फुरा पुलिसफोराबो गार्ड गोजा आरोना बिराद मोजां मेनटेन खालामना लाखिदों जायगाखौ साफा ओमफ्राय नैयाव सोरबाफोर जिप साफारि खालामनो गोसोबाथाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना आङो देखायना होबाय थांनो होआ जाहैबाय माने ओमफ्राय सिगांथ' थांनो होबाय थायोमोन आरोना जुदि नोंथांमोना दायो फैबाथाय ना गारिखौ लानानै फैनो मोननाय नङा माने जुदि जिप साफारि खालामबाथाय जिप साफारिजों सिङाव हाबलांनो हागोन बाखि नोंनि पार्सनेल गारिखौ लानानै बेयाव माने हाबनो होला जाहैबाय मेन गेटथिंजाय आरोना फुरा इयावनो नै सिगाङाव बेयो लाखिजोबो जाहैबाय दै ओमफ्राय थाबायनो हागोन आरोना बिदि सिगांथ' जोङो नैथिंजायबो मा खालामनानै लायो स्कुटिजों थांनो हायोमोन ओरै थांबाबो स्कुटिजोंनो ओरै मोनहैखायोमोन आरोना खिन्थु दायो मा जाखो लायो एसे उसुबिदा माने हाग्राफोरावबो माने लामायाव फैनानै मानसिफोरा माने बिराद लेथ्रा खालामलाङो जाहैबायना जायै लोङै पेकेटफोरखौ गारलाङो मायो ओमफ्राय गेदारिं जाना थाबाय थायो ओमफ्राय बेलेगनिफ्राय गेस फैयोना डिस्टार्ब मोनो नालाय ओमफ्राय इसोरखौ दायो बिदि थांनायखौ माने एलाउ खालामाखै आरोना जुदि हटेलफ्राव हटेल बुकिं दंबाथाय थांनो हागोन जुदि हटेल बुकिं बिदि जेबो माबा खिथिनो हायाबाथाय हाबनो होनाय नङा आरोना बिदि बाखि नों थाबायनानै बेसे बेरायबाय था दायो जोङो थांगोन ओरैना थाबायनानै दसे बेरायनोसै पिकनिक स्पटआव आरोना बेयाव मेन जि पिकनिक जायोमोन बे जायगायाव जों थांनि दायो दा गैथारा माथो थाबायलांगासिनो दायो जन बाबु ओरै उदित बेटा हेलौ गाइस
माबोरै दिनै सानदेया नोंना एकदम हाइ फाइ थांदों नै दाथ' आरो मानासाव फैनायजों बरियाना थाबायनायाबो मोजाङानो माने एक्सारसाइसबो जाखायो गुड एक्सारसाइज बेनि सायाव जोंहा भिर भार लामाया खमायो मानोना आरो जिब जुनार थायो नालाय खाथियावनो बिराद डिस्टार्ब जायो माने एकदम बिराद मोजां नुयो माथो नाय आवजार बिबार ना बिबार बारजोब्बाय माने जा बरियालै लानि नामा खोमा बेरायनोबो नांगौ बिदि गेजेर गेजेर गावबा गाव बिजि लाइफआव दसे सम दिहुननानै लोगोफोरजों खामानियाव गोसो जयो डिउटिफोरखौ मोजां खालामनानै फंबाया जा स्कुलाव मास्टार मावो दे दायो ओमफ्राय बेहा आरो बिजनेस दं आरोना रिसर्टफोरावथ' बिराद फेसिलिटिबो मोननाया ओमफ्राय दामाबो माने बिराद बुरजा लायो जानायावबो थानायावबो खिन्थु हमस्टेफोराव थाबाथाय ना नोंखौ संनाबो जाहागोन न'नि फिलिंसखौबो मोनगोन आरोना ओमफ्राय फैसाया एसे खमाव जायो बिदि खालामनांसिलै आङो मानास अर्किड हमस्टे दा आरोना ओरै सिङाव खमावनो मोनो माने रिसर्टनि साइडआव बेथिंजाय आरोना ओरै सिदा थांबाथाय आरोना बै जोबजासिम डाइरेक्ट भुटाननि पाहारखौ मोनहैखायो जाहैबाय बिदि ओमफ्राय बिराद मोजां दं आरोना दुब्लि बायदिबो स्रां जेबो दंफां लाइफां गैया बेखिनियाव दावरायफ्रा बिराद ओंखारना थाफैयो आंथ' लाइक 1 किल'मिटार फिल खालामदों आरोना 1 किल'मिटार अलमस्ट थाबायना फैयो मोनासो मोना दासो मोनथारनोसै बेनो उनथिंजाय हाबनो लाना माने नैयाव नै मैदेर नायग्रा जोंना गार्ड साहाबा नै जिरायना दं गारि फैनाया जेथिंजाय बावथेजोब्बायलै गैला ओइयाव जाहैबाय बैयाव नैयाव बेसो जाहैबाय ना ओमफ्राय दायो नायलाय दैनि लामाया बै साइडथिं जाबाय दै बेयाव ओरैनो दानना फैनाय दैसो जाहैबाय दे दैफोरा एसे खम जालांबायना दायो ओरै थांबाय आरोना फुसका मोनजायो माथो फुसका मोजां मोना नोंसोरो जालमुरिस दायो जोङो मोनफैबाय आरोना ओमफ्राय दैमा सेर जों थाबायलांगासिनो आरोना बैथिंजाय दैमाथिं ओंखारनो हायो दै ओमफ्राय आङो दैमाथिंबो ओंखारहैनोसै ओमफ्राय बर्ड राइड खालामनो हायोना बेहायनो बर्ड राइड खालामो मानसिफोरखौ पार पार्सन बेसेबां लायोमोनलै 50 मोन ना सासेयाव 50 लायो बिराद मोजां बार बारगासिनोलै गुसु आयौ साइडआवनो लस जाजोब्बायलै दायो ओमफ्राय सिंथिं हाबलांग्रा लामाया नैबेनो थ' साइड हाबबोबायलै दायो माबोरै मोनदों मानास फैनानै मोजां मोनदों ना बैयावबो रेस्टुरेन्ट दङ बायना जानो हायो दायो सानफ्रामबो थाखायो ओमफ्राय नै ओरैथिंजाय बर्ड राइड ना बर्ड राइडखौ देखायना नै सिटिं जाया पेमेन्ट खालामनांगौ माथो बायलांजोब्बायबो नावाव खनसे गाखोनायसै ना खै टाका लय पार पार्सन एकजনৰ बेयाव बर्ड राइडबो खालामनो हायो दे ओरैनो उनथिंजाय लाइफ जेकेट गाननो हायो ओमफ्राय बर्ड राइड आरोना सासेयाव 50 नङा दे 100 होनना बुंदों आरोना बिदि गुसु खोमालै भुटान हाजोनिफ्राय फैनाय आरोना ग्लेसियारनिफ्राय फैनाय होनना बुङो गुसुआनो आंना बेस्ट भिउलै बिराद साफा नायलाय स्कायाबो ओरैबायदि मोजां जाखानाय दं आरोना जाथ'बाय दायो थांनोसै जायगानिफ्राय ओमफ्राय जोङो मोनसे माबायाव हटेलाव आब' हटेल दङ बेयाव थांनानै जों साहा लोंहैनोसै ओमफ्राय साहा लोंनानै भिडिअखौ बेहायनो एन्ड खालामहैसिगोन थौदो बिदिब्ला थाबैनो हटेलाव मोनहैखानोसै एबार डाइरेक्ट बोरै मोनखो जिबनाव एसेबां गोलाव फार्स्ट टाइम थाबायानो नोङो जननि जिबननि बांसिन गोलाव थाबायनो हायो दिनै उदैखौथ' माला खारबाय थायो र' खिन्थु जना टाइम गैयाना बेसेबां दं आरोना खिन्थु मा जारमन ना जारिसो खोमालै बिलाय बिराद समायना नुयो आरोना न'आव गायना होबाथाय रावबो सिनायनायानो नङा मिथिना बिबार बारफुनाय समाव बिराद मोजां आरो बिबार गैयाबासो माबोरै जानो मिथिला थ' मै मासे नुफैबाय आरोना फिसा नैबेहाय आं जुम खालामना देखायनि र' गाइस फाइनालै फैनानै जोङो नै मै नुफैबाय बिराद गोजानाव दे नायलाय बेयो जुम खालामबाबो क्लियार नङा आरोना बिदि दावराय नुफैलायबाय फैनानै नायलाय आं जुम खालामना खिथिहरनि बांद्राय जुम जायाना मोजां नुवा माने खाथियाव नङा जोङो दायो आब' रेस्टुरेन्टआव मोनफैबाय नैबेनो दे बे गेटनि मोखाङावनो दं आरोना जायगाया बिदि
बेयाव जों साहा लोंलांसै नैबेयावबो जिब साफारिखौ सोरबा खालामनो गोसोबाथाय नै मोनसेयावबो बुक खालामनो हायो आरोना बे आबु हटेल सेन्टारावनो दङ बियो मानास गेटनि सिगाङाव आरोना नै आंनि लेफ्ट साइडथिं नै बे बिल्डिंआवनो दै सोरबाफोर फैनो गोसोबाथाय नै बिल्डिंआवबो नोंथांमोना पासखौ खालामना लानो हागोन आरोना बेनिफ्रायनो जिबाबो एभेलेबेलखा दसेनो जायो माने आबु रेस्टुरेन्टआ मा मोनो नायना लानो हागोन नै बेफोरबायदिखौ मोनजोबो आरोना गासिखौबो ओइ गोबाव जाबाय नामा लोंसैलाय बाबुमोन ना लोंखांबायानो मा जाखो दे बानायनो होदो दे जोंनाबो सिनारिया माबायदि दंफांफोरा बिराद मोजां आंनि उनावबो नायलाय बेबायदि आरोना आर'नाइनि डिजाइन मोजां दं बाबु डिउटियाव दङ बावोलैना लोगोफोर बावो माने बेस्थ' थाबाय थानाय मानसि गोजाना फट'नो माने डिउटियासो गोसोआव फैनो हायो जाहैबाय ना सोर बावगार इदि देलाय सानदेखो डिउटि दंना गैया सोंफ्लाङो कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअ खालामगोनलाय मा इदिट खालामगासिनो नोंलाय माबायदि होनदों मामोन नोंना फेसबुकनि माबाया अनसुला दंना केपिटेल लेटारजों अनसुला ना नायनो हागोन बिराद हेन्डसामखा मानसियाबो औ जाया मोनफैबाय जोंना मा ब्लेक नामा गाइसनि माबाजों बादामनि बिस्कुट आरोना मा नाम बुङोलै मिथिलाय लांला मा बुङोलै इखो बादाम बिस्कुट होबाय गाइखेर साहा बरिया गोथाव लोंना होनोसै वाव मजा बिराद मोजां बिराद गोथाव थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो थासिगोन दोनथ'बाय आं साहाखौ लोंनानै थांसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन